जोंनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां दा गोजोनथाव खौराङा बेनो जाहैबाय जोंनि नैबे हाथिसार ओनसोलनि जे मोनाबिलि पिकनिक स्पट बिनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां जों फोरमायनो सानदों। बेनो जाहैबाय जोङो डिजे नाइट मोनसे प्रग्राम खालामनो एबा खुंनो सानदों। दा बेवहाय जोङो लकेलनिफ्रायबो आरो एसे गोजाननिफ्रायबो जों बेखौ लाबोनाय जागोन एबा लाबोगोन। दा बेवहाय नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे खावलायदों, जेनेबा जोंनि प्रग्राम डेटआ जाहैबाय फैगौ सुनिबार खालि, गाबोन सानसेल'सै 15 थारिखआव खुंनो लादों, आखायाव लादों। दा बेवहाय नोंथांमोनखौ जों बयखौबो खावलायदों बे जोंनि डिजे प्रग्रामाव जेनेबा लोंहोर फैनानै बे डिजे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय बा बयबो रंजा बाजा जे फैनानैहाय जोंनि डिजे प्रग्रामखौ जेनेबा जाफुंहोनो थाखाय जोङो मोनसे खावलायदों कमिटिनि जानानै। आरो मोनसे खावलायबावनाय, जोंनिया मेन आलासिया जाहैबाय जोंनिया क'क्राझारनिफ्राय डिजे डेभिड लकेल हिसाबै बिथांखौ जोङो खावलायबाय। दा बिथां फैगोन। बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय डिजे साइनि, बे जाबाय कलकातानिफ्राय। दा जोङो बे प्रग्रामखौ एकदमबारे फैगौ 15 थारिख सुनिबार खालि नाइट डिजे जोङो बुंनानै थाङोब्ला मथा मथि दा एसे लकडाउनाबो जाहां हिसाबै जोङो बेखौनो जोङो लास्ट खुंसारनो सानदों। बेनिखायनो बयखौबो खावलायदों, जोंनि रायजो राजा नोंथांमोन, बिदा फंबायमोन, बिब' बिनानावमोन, जेनेबा जोंनि बे डिजे प्रग्रामखौ जेनेबा जाफुंहोफैनो थाखाय खावलायदों। जोङो डिजे प्रग्रामखौ दाथ' जोङो लकडाउन कारफ्युबो दङ जाहैबाय। दा बिनि थाखायनो जोङो मथा मथि 4टानिफ्राय लानानै जोङो बिदिनो 8टाफोर बा 9टाफोरावनो जोङो फोजोबगोन। मानो होनबा ओरै कारफ्यु दङ, बिनि थाखायनो जोंहा एसे प्रब्लेम। बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों, दा नोंथांमोना एसे एडभान्सैनो फैनानै जोंनि जि डिजे प्रग्राम टाइमनि एसे एडभान्स फैनानै जेनेबा बेखौ जाफुंहोफैयो। एन्ट्रि फिसआ जोङो गेटआवथ' जोङो बाइकआ 50 थाखा लाखायो, ओमफ्राय गारि बे 4-व्हिलारखौ जोङो 200 थाखा लायो। बेनिफ्राय ओरैहाय सिङाव जि प्रग्रामाव हाबगोन बिथांमोननिखौ जोङो बे नाइट प्रग्रामाव हाबनायखौ जोङो 300 करि लानाय जागोन। माने जोङो ओरैबायदि लास्ट खुंनो आखायाव लादों, माने एसे गोजाननिफ्रायबो दं नालाय, जोङो सिगांबो लकेलनि जों खुंबाय। दा बेनिखायनो जोङो एसे लकेलखौ बयबो नुबाय थानाय हिसाबै जोङो दा एसे गोजाननि लेंहरनाय हिसाबै जेनेबा बे गोजाननि जे डिजे प्रग्राम बेखौ जेन बयबो गोसो होनानै रंजा बाजा फैनानै जेनेबा जाफुंहोफैयो। आदसा, बे जोंनि जि दिनाव डिजे प्रग्राम जागोन बे दिनाव जेनेबा आं खावलायदों कमिटिनि जानानै जोंनि जि फंबाय बिनानावमोन, जोंनि बाबुमोना फैगोन जोंनि डिजे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय। जेनेबा बेवहाय जोंनि कमिटिनि डिसिसन बायदि जोङो खामानिखौ जों मावगोन। आरो जि फंबाय बाबुमोना फैगोन, बिदा फंबायफ्रा फैगोन, बिसोरो जेन अभार लोंनानै जेनेबा गावखौनो कन्ट्रल लानो हालायि बेफोरबायदि लोंनानै फैयोब्ला जों बिथांमोनखौ जोङो एसे माबा खालामनाय जागोन, जेनेबा जों हाबनो होनाय जानाय नङा। बेनिखायनो खावलायहरखादों नोंथांमोना जेनेबा साइलेन्टै फैनानै जोंनि डिजे प्रग्रामखौ साइलेन्टैनो जेन जाफुंहोयो।